खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 7 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय बुधबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। मोनसे दुखुनांथाव जाथाया सोराङाव फैदों। चराइदेव जिल्लानि सिङाव थानाय सनारि पुलिस बादायाव बिबान सामलायबाय थानाय नगावनि पुलिस कनस्टेबल गकुल बसुमतारी बिथांखौ दीपक काकति मुंनि सासे दुथां सुबुङा गरथाम गुलि गावनानै इनाय बुथारदों। गकुल बसुमतारी आरो दीपक काकतिनि गेजेराव नांलाय खमलाय आरो दान्थे बिदान्थे जादोंमोन। बेहायनो बे जाथाया जादों। बे समाव दुथां दीपक काकतिखौ पुलिसा एरेस्ट खालामनाय जाबाय आरो दा बेखौ एरेस्ट खालामनानै आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय हेंग्राबारिनि फरेस्ट रिजार्भनि हायाव आयेननि बेरेखायै न' लुनानै थानायनि जाहोनाव सासे आइजोआ हाग्रा बिफानजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय आइजोनि मुङा जाबाय पुर्निमा सिंह राजकुमारी, 50 बोसोर बैसोनि। बे आइजोआ आयेननि बेरेखायै हाग्रा बिफाननि हायाव न'खौ लुदोंमोन। उनाव बे खौरांखौ हाग्रा बिफाना खौरां मोननानै बे आइजोखौ एरेस्ट खालामदों आरो बे आइजोनि फिसाया थैबाय होननानै मिथिनो मोननाय जादों। काछार जिल्लायाव सासे 25 बोसोर बैसोनि दालित सेंग्राखौ गोजौ थाखोनि सासे सिख्लाखौ मोजां मोननायनि थाखाय सिख्लासानि न'खरनि मानसिफोरा इनाय गाग्लोबदों आरो गोब्राब जखम खालामदों। बे समाव सेंग्राखौ फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो बे जाथाया मनियारकाल साहा बागानाव जादोंमोन। नाथाय बे जाथाया गिबियावनो सोराङाव फैयाखैमोन। उनाव सेंग्रानि बिदाया पुलिसनो केस होनायावसो जाथाया सोराङाव फैदों। गाग्लोबजानाय दालित सेंग्रानि मुङा जाबाय अशक रबिदास। अशक रबिदासखौ सिख्लानि बिदाजों लोगोसे गासै 60 सुबुंफोरा इनाय गाग्लोबदोंमोन। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसन बिफाना रुक्मिणी गावनि फ्लाइअभारनि साखाथिफोराव आयेननि बेरेखा गला होनायफोरखौ एभेक्सन खालामदों, अदेबानि गलाफोरखौ होस्रांदों। गोदानै बेखेवजानाय फ्लाइअभारनि साखाथिफोराव गोबां सुबुङा आयेननि बेरेखायै गला होनाय जादोंमोन। मोनसे गिथाव बाथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। सासे आइजोखौ दांग्लिजोबदों। बिहार रायजोनि बागलपुरनि गंसे बाजाराव सासे ल'नोग्रा सुबुङा सासे आइजोखौ गोबौ सिखाजों आइजोनि आखाइ, आथिं, खोमा आरो गावारि बाहागोफोर जेरै आथोनफोराव दांग्लिजोबनानै इनाय बुथारना गारना गालांदों आरो दायनिगिरिया उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दायनिगिरि दुथां सुबुंनि मुङा जाबाय शाकिल मियान, 62 बोसोर बैसोनि आरो बुथारजानाय आइजोनि मुङा जाबाय नीलम देवी, 45 बोसोर बैसोनि। नीलम देवीया शाकिलनिफ्राय ल'नआव रां लादोंमोन आरो रांखौ होनो हायियाव बिसोर सानैनि गेजेराव नांलाय खमलाय आरो दाङाबाजि जानायाव बे जाथाया जादोंमोन। बे समाव शाकिल मियानखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ नुनाय मानसिफोरा सोमखिखांदों। बनसुनिफ्राय इउपिपिएल हानजायाव थांनानै इउपिपिएल हानजानि लाइमोन गांखं आफादनि बुंथिगिरि महरै बिबान मोननाय रुंगुल बर' बिथाङा हाग्रामुलार बिथांनि सायाव आरो बिपिएफ हानजानि सायाव गोख्रों बिबुंथि होदों। रुंगुल बर' बिथाङा बुंनाय बायदिब्ला हाग्रामुलार बिथाङा बिपिएफ हानजाखौ नङा, गावखौ जेल जानायनिफ्राय माबोरैहाय रैखा खालामनो हागोन बिनि थाखायसो आथिं हमहैदों। हाग्रामुलार बिथाङा बर' हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै लाइजाम हरनाया मोनसे सोंखारिजाथाव बाथ्रा। जुदि बिपिएफ हानजाखौ रैखा खालामनोब्ला चन्दन ब्रह्म बिथांखौ होनांगौ आरो बिथांखौ होयोब्लाथाय बिपिएफ हानजाया साननैसो थाबावगोन होननानै रोखा बुंथिदों। मोजां मोनज्लायनायनि मोनसे दुखुनांथाव जारिमिन। महाराष्ट्रआव सासे 25 बोसोर बैसोनि आइजोआ गावनि मोजां मोननाय हौवानि गिबि बिसि आरो गिबि बिसिनि सासे 2 बोसोर बैसोनि फिसाज्ला गथ'खौ एसिडजों सारदों आरो सानैबो गोब्राब जखम जादों आरो बे जाथायावनो फिसाजोखौबो सारनाय जादोंमोन। नाथाय फिसाजोनाव एसिडआ नांस्लाबासै। बे समाव बिमा फिसा सानैखौबो फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो दायनिगिरि दुथां आइजोआबो पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। हमजानाय दायनिगिरि दुथां आइजोनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय
नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।